Song khai sok pai kata. Aku nomai rok tu dia. Oke, berimo tharo. Hashtag foundation berimo thar selamo thangi ne khai. Je manthi no chubanan bagi chungtini khai kata. Ini kah? Borgabo dugla. Orang kai chung thiman ulong kai chung satang tel cha tam din kai. Kaisa nukhungni busa, borok busa muni subusa sibo. Investigation চলছে না নি চিনি এনজিও সিমেন ফাইको ते बाकी रक तो मो काइसे इमारजेंसी ngै थांमानिबा ओंखाय थांनाय जे गतना नि दिन अ 10 दिन बर हस्पिटाल एडमिट खालायनाय क्लांखा लगे लगे खबर मानिनाय आं हर सुंहरखा जे बरकबो पजिशनाव दं ओंखा फ्रु थैखा नै खबर खोनावात काइसा इउट्यूब नुगमानि ओंखा आं जे चैनल ति नुखाव चैनल नि एडिटर नो सुंखा जाबो बुसुक थैखानो सार हिनसावानो साराबो थैखा ओंखा आं तबो कनफार्म खायनायनि बागैने सिदै थानानि अफिसारावनो आं सोंहरखा सोंहरयागा बरक साखा चिन्तानि कुनु इनफरमेशन करिखौ ओंखा इनफरमेशन करिनि बागैनाय आं वानसका जे ब बिनि लांमा तंखौ 10 दिनो हंखाय फुङो ठीक 8टा থেকে 9टा बिसिङाव खाना एग्जेक्ट टाइम आं मयतु करिखा आनो सारका जे थां तंखौ केन्थ लामा ठुक ठुक ओंखाय हस्पिटालाव थाङैबानो चुमाना बागै थानानि जे बखा एकटा वानसुक दंमाने अजराव काइसासिनि बिजिङै थांखा हाइफान टेनजन थानाय माने ओ जरानि बागैनाय जों सगैमालिया हाइफान बिनि लांमा क्रिखा लेट थानेल दे बर्मानि हनैनाय खोनाका खानामा यागलहाय बिनुखौ बाहायके जों खाकसां मारिमान अबनि बागै जों खाव वानसला इमिडिएटलि जों काइसा कमिटि रिंखा रिंमानि परे जों पासंखा जे जना खक्सा खनि जे मानतै बिनुखौ थांचुबालायनाय हनै जों तिनि फाइलायगाता तिनि अ नबिन सरदार पाराव आंनि जे सयं प्रेसिडेन्ट एन्ड सुप्रिमो एनएलएफटि उरिनि ताइ जनरल सेक्रेटारि दङ ताइ तिनि हाइ पावर कमिटिनि दङ सुरनदेव बर्मा शंकर शम्भुदेव बर्मा सामथाइ हनै बोरिङबनो ताइ तिनि ब्रैमथानि दङ तिनि तिनि अफिसार रक ताइ तिनि अर वार्कार एनजिअ नि फ्रायनै रक लिडार्स रक दङ ताइ तिनि लगे ताव हामबाय बेलेखै जत आं तो एक्चुअली ओ केस नि बेपारो नरं बसकांगनो सुंका ओंखाय निजे सयं ब सिदै थानानै उसी केस अलरेडी ब रुतुजागै दङ जे बनो बुथानाय रक लेट दानियल देबरमानो बुथानाय रक बरक थानियल देबरमानो बुथानाय रक न रुतुजागैनि दङ बरक दातिनो मानजाकनाय हनै नं बसकांगनो बसाखा सिनि सिदै थानानै उसी बरबाबु नरबो खाना ताइ सिनि उलकरन तरफ थेखाबो अ जेबो थानाय रक जेखाने फानो तंथं बरक जे नुंनाय रक बरक फायै बा इनफर्म फुमनाय फानो सावै बरक मानजांनाय निंथं बरक न जाहाते अबाहाय बरक काहामनो याक्ति साइबो थानाय रक बरक जाहाते हाचल कमाय मायातै स्राय स्राय कक कुबुनो साना थागा हंके ताम बागे हंके बरक सुगिया हनै जे नंबनो याक्ति सानेर कगिया नों खरसा तिप्रासा बुसा नों बुनायबो तिप्रासा बुसा जेखाने सेखाने जों यूट्यूब तै गोबां टिभि चैनल तै नुगै दङ बुलायो तगलायो हंखाय साक बाय साक अंलाय दङ देरालाय दङ आबनो मा खिबिनाय आबनि बागै जे थानियल देबरमानाबो थानाय ब इमिडिएटलि रमजांनो निंथं एवं पुलिस प्रशासन बेसं तेबो कक सालायनाय जे दाति दाइते नबो अ जेबो थानाय रक जाहाथे मानदांनायनि बागै जों चाइथकनाय अबनो नरं थानि जों प्रेस मिडिया रं थानि आनि कक प्रसार मुक्ता थानानो रिंजागुनि कगिया बिनि फेमिलि तरफ থেকে बरक अलरेडी केस एफआईआर खालायखा एफआईआर खालायजाक एवं अ एफआईआर खालायमानि एक्शन नावैनो दङ अब ताङि रमजागिया आङि तखांखै जों तो पुलिस प्रशासनिया जों खरकसा एनजिओ हिसाबै ताबो लुकरंनो नायनाय चुबानायसे जों बरक बोथारनाया जों बरक मोथांनायसे सिनि नेशनल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा ओरिजिनल ग्रुप निङिनाय जों जेखाने सेखाने सिनि त्रिपुरा लुकरक बेकाय दक्लाय दहाय जों बरनो बाहायके उद्धार खालायमान सिनि वान समुङावबो मासे आबोनो बागै जों जे मानतै सिनि अर्गानाइजेशननि सिनि मेम्बार्स केडार्स रक फायै उसकांगो मिटिङाव जों कायसा डिसिजन ओंखा जे मानतै माइरु मुंथं रांथं जों बरनो चुबानाय ओंखाय एकटा डेट खालायखा
tinini o sal o deto faine bono je mantai chung chini organization theke tei bri mo thaningi nai chung suwa phaigata ar thaisingo north media top theke je sungmani bufra romjang nai lukorok mokol logoi tongkha abo hungkai to tabo nung heijagoi tongnai no to kichu jora nangnai কিন্তু yogoi manglak kuni jona abo police procession yakni kati thang manglak borok romjang nai angsu joratei siuta haste belek chini tirprasa dofa rok jotono siu fulfill power chini yafaya sungni jebo kisa sotorkoma tongnai hojak tongdi khawa wansukdi bahai ke sung buskangni wansuk samungno buskang utlangnai जों आबैनो जागाय जागाय tirprasa thanchani yapri hinai जों panda khlai tongo o pandano bahaikai nironi bisingtike tebo chung pharoi jahate obo haikesa kereng जों bai sak walai tongmarokno muthagiman sak bai sak botharlaimono muthagiman tei nini chukje anu khungno bahaikai chung chubaiman je korap ngui tongnai tabungni je poristiti o leader montri rok ngui tongphano जों borokno bahaikai amno control khaiman जों NGO तरफ থেকে ত্রুক जों याप्रि sei tongo এবং নরনি মাধ্যমে নরনি চুবা সুবাই जों আবো নিশ্চয় বসকাং সালো সাকসেস তংনাই হিনে जों খা চংওতা जों অর্গানাইজ तरफ থেকে